हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव फिन खेबसेबा खुलुमनाय जासिहरबावबाय दे। ओमफ्राय आं दा बारियावसो दंफैयो। न'आथ' बैयाव थाबाय ओरै फैबाय आरो आङो ओमफ्राय ओरै थांगोन आरो लोगोफोर। ओमफ्राय बारिया बिराद हाग्रा जानानै दंदां। मैगं लायनो नागिरदों आङो। माने गाबोन न'आव थांगोन नालाय आङो आइमोनाव ओमफ्राय बेयाव मैगं लांफानो नागिरदों। ओमफ्राय मा मैगं मोनोथाय नायनोसै आरो बारियाव सबाय बिमा दंमोन। ओमफ्राय नायनोसै आरो बानलुबो एसे लाबोफानोसै। ओमफ्राय बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों आरो आसा खालामो नोंथांमोना आंनि ब्लगखौ जोबजासे नायगोन होननानै। ससेब्लाबो नायदो अननानै गासिबो आंनि लोगोफ्रा आरो आंनि फंबाय बिनानाव गासिबो बयबो आरो। ओमफ्राय होनबा नोंथांमोना आंजों लोगोसे फैफाबानो जाबाय। नै खादाबो लाखाबाय आङो। बोरमाया मारैबा जाजोब्बाय जुनारफोरखौ। ओमफ्राय थांसै दा फुख्रिया नै नाबो दोनबाय आरो फुख्रियाव। ओमफ्राय मैया एवजोब्बाय फुख्रिखौ लांदां नुगुलायबाय स्रां नुगुलायबाय। ओमफ्राय थांसै आरो लोगोफोर आंनि बारियावनो थादों होनबालाय ओरै थांसै। बारिया नाय जोंना बिथिंनो आरो ओरै थाङो नै भिन्दिया थायहांबाय जोंना नै गोरलै गोरलै। ओमफ्राय एकदमबारे हाग्रा जाजोब्बायना बे दैज्लाङाव दा मारैबा जासिगोन थावहांबाय नै बांद्राय माबायासै आरो जायासै। मैथा गोजाया नै जाखाबाय मैथा गोजाया जोंना। फानबाबो बायखाला रावबो दाना मेरला ओंखारोना गामियावथ'। मैथा गोजा मैथा बांगाल मा नांगौ गामियाव बयबो खेथि खालामजोबो नालाय ओंखायनो फानबाबो बांद्राय फाननो हाला आरो दङ दा न'आव जानो आन्था बेखौ एसे खानानै होनांसिगोन। फुख्ल'नायबो बारा जायासै जाखाबाय मैथाया। फान्थावआ नै गिदिर गिदिर सेवबाय गामिनि मैगं नालाय माबा होयै नालाय मा होनो मुलि होयै नालाय ओंखायनो सेवो आरो एसे एनै। ओमफ्राय दाथ' जाला आरो मास मोनसेखौ जाला सोरबा सोरबा मोसौनो गानहोबाय नालाय। ओमफ्राय दा एम्फौबो जानोसै माबा मा होनो बैसागआव एम्फौ जायोना ओंखायनो जानो नागिरला मानसिफ्राबो। आंनाथ' बोराया मास मोनसे जाखाया फान्थाव टमेट' बेफोरखौ आरो। ओमफ्राय नै संना होजोबनांसिगोन हाजिरा होनानै। नैबो गया जोंनि गोजा जा मोजां जाबायना गया थाजा फिथाइ गोथाव। जोगोनार फिथाइया थायहांबाय नै गेन्द्रा गायनाया आइजों गेन्द्राजों गायनाय। फिसालाया माबाना होग्रा आंथ' गायनोनो सोलाबखाया। फिसाजो स्कुलाव लांलाय लाबोलाय ओंखाम ओंख्रि संनानैनो। सबाय बिमाया जोगोनारा थाइसेबाव हाग्रा बुजोब्बायना जेखौ लांनो फैदों बेयो नै सबाय बिमा आरो बेखौ लांनोसै दा खानानै। जा गिदिर गिदिर जाबाय। लकेल मैगं लकेल सबाय बिमा मुलि जेबो होआखै आरो जा गिदिर गिदिर गोबोरखि हासारनि जोलैया मोजांखौनो मोनदों। Hadi. Fazla baybliği. Oh, değil mi? फिसा नैबेबो दासो एकदम खाहांगासिनो। हाग्रा गुदुनिखौ बोराया खाहैबाय दे हनै आं थाङासै लेवारबो दंमोन आरो गिदिर नोगोद थायखादों हले माबाया सबाय बिमाया जा गोलाव गोलाव।
ओइ मासि सान्दुंलै गेन्द्रा फैद' जाबाय गेन्द्राया एसे खाबावदों ओमफ्राय आंबो खाखांबाय आरो जा सान्दुं दादालै स' थैगोनलै बिदियाव जाबाय लाबोदो जा बुरजा खाखाबाय बियो लाबोबाय हनै लोबो थाब ओरै गरमथार थैगोन जा बुरजा खाबाय मबाइलाव नुखोना नुदिया सान्दुंजोंनो मबाइलखौनो नायनो हायासै लाबोदा खाखांबाय दा सबाय बिमा दा मा खाबावनाय जायो बानलु खाबावनांगौ माखासे मैगङा आइमोनावबो दंखायो बहुदनो जोगोनार एरिया आरो ओमफ्राय मैथा दंना गैयाथाय दा सोंनानै गाबोन फुङाव खानोसै आङो गाबोनसो थांगोन नालाय बानलु खानोसै दा बानलु खानोसै नै बानलुआ गोमोन जोंहा मानि न'आवनो गायनानै बेखौ फोराननानै ग्रेन्डाराव होनानै देनानै जायो आरो गुन्द्रा खालामनानै नै बानलुआ एकदम जा हाग्रा जाजोब्बाय बोरिया अलसि जाथारलै हाग्राखौनो माबा खालामा एवा हाजिरा सब समाय हाजिरा आंना बोराया एसे मावनांगौब्रा गोराखौल' खाब्रा औ गोराखौनो खादोंब्रा रायाव आं खोन्थानो हायासै नोंसिनो जा गाहायाव बिराद मोजां नुखायोमोन बे मैथाया जौना होजोब्बायना हाग्राबारि नुबाय माने थाइजेननायाव जा साइज नुखादोंमोन नोंथांमोनजों शेयार खालामो साननानै गैयाब्रा खालामनो हायासै आङो टाइमानो जाया माने खस्थ' मस्थ'सो ब्लग बानायखायो नै फान्थाव खादों सेवजोब्बाय फान्थावा ओंखायनो खानानै लांसै आङो सेवनायखौबा अबेखौ खानानै लांसै मैगङा नै दा रानला लांनो होनसै न'आव जायाबाबो मावगासिखौ गाबोन खानोसै दे नै मैगङा खानानै फैबाय थांसै लोगोफोर सबाय बिमा मोनबाय फान्थाव मोनबाय ओमफ्राय भिन्दि थाइनै थाइथाम बानलु लाबाय आइया थांसै दखान थाङा गैयाबो दाबिखा होनबा गैया बोरमा माबा खेवदों आन्थुजों खेवदों बेनोसै दिनैना ब्लगा लोगोफोर आंना मैगं खानायनि ब्लग आरो आसा खालामो नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायनानै मोजां मोनदों होननानै आरो बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय था नोंथांमोननि थाखाय आङो साबसिननिफ्राय हामसिन आं भिडिअ लाबोनो नाजागोन आंना मबाइलाबो दाम गोसानि नङाना लोगोफोर जा एसे आंनाव मबाइल दं आं बेजोंनो खेबनानै नोंथांमोनजों शेयार खालामनाय जायो आरो होनबा स' लोगोफोर दिनैनि ब्लगा बिसिमल' जागोन होनबा दोनथ'लायसै बाय लोगोफोर दोनथ'लायसै दे